কলেজ যাব স্কুল যাব বুবানি খুব বুবানি খুব চেলেনি খুব আরে যতনি খুব আরে রামদুদুর গাত আরে যতনি খাওয়া যতনি খুব পালে মলে যতনি খাওয়া যতনি খুব ভান্সা তীব্রমথা বুবাগ্রা বেলে বেলে হাত পাই যত चीनी मीडिया बेले बेले हामबायरिबो जों दिनै रामचंद्रगढ़ एडीसी कन्स्टिट्युएन्सी निंगै जों दिनै कायसा रैली पाना नारखा जों जजन साइमानो दिनै बेलेखेनो हादुं खाजानि बिसिंतै जों दिनै अ रैली खायना थाङै दङ जों दिनै जत आमसायो चीनी बुबाग्रानो हामबायरि कायसा रैली नारलायजाक जत गामि गामि एबा गोरों थायो दिनै रैली लायलाय दङ चीनी कायसा खाथुंमानि कायसा कक्तुमा सालकलमा रंबै चीनी बुबाग्रा चीनी बागै सुप्रीम कोर्ट जे विसी इलेक्शन तै बजे फाइट के तंगमनि दिनै फाइनल हियरिंग खा दिनै जोंनो चीनी ऑनरेबल सुप्रीम कोर्ट जोंनो जस्टिस रखा आबन बागै जों ऑनरेबल सुप्रीम कोर्ट नो जों बेले बेले के हामबायरिबो ते चीनी बुबाग्रानो जों ऑन बिहाफ ऑफ आरसीगढ़ नि जत लुकरंगै जों बनो खुलुमहरो जे थानाय 2016 नो लास्ट विसी इलेक्शन मानि 10 इयर्स यागोलो दिनै चीनी बुबाग्रा चाइतुमान बिसिंतै बिनि त्रिदुलमान बिसिंतै बिनि फाइट खेमन बिसिंतै जों दिनै अ जस्टिस मानखा आबन बागै आं चीनी जत लुकुरनो आं कयनेन मसुंगो जों चीनी बुबाग्रानो जों लगिरिबि तंखांके जों थांजा तंखांके जों क्राक तंखांके जों चीनी बुबाग्रानो पयते तंखांके जों सालजा बेबाग जों जे इनजास्टिस जोंनि दंमानि जे जों चीनी मानथाय सकथाय तंथाय नकथाय चाथाय ककथाय बेबाग जों सेकजागै जों बुइबाय जों जालो खिगलायजाक तंमानि अब जों बेबाग जस्टिस माननाय आबन बागै जों दिनै अजारावो चीनी आरसीगढ़ नि जत लुकुरंनि अंगै जों चीनी बुबाग्रानो बायफ्ले हामबाय ते खुलुमहरो ते ऑनरेबल सुप्रीम कोर्ट नो जों हामबायरिबो दिनै अ माहायके जों बसखां फाइनाय जराबो चीनी बुबाग्रा जे डिमांड खालाय दंमोन चीनी त्रिपुरा एकॉर्ड 125 अमेंडमेंट बिल ग्रेटर त्रिपुरा लैंड जे चीनी बोर्ड चबा खालाय दंमोन सालसा दिनै खनैया सालसा चीनी बुबाग्रानो चाइतुमान बिसिंतै जों अ मानिनोबो जों माननाय आबन बागै जों चीनी बुबाग्रानो बागै सुरिनाय चीनी बुबाग्रा साक्का हाम तंथुं ब दिनै जत लुकरंनि सुरिमान बिसिंतै चीनी बुबाग्रा तेबो स्ट्रंगली ब फाइट खाय चीनी जे तफानि मानथाय सकथायनाबो फिरौरि माने आबन बागै दिनै अजारावो जों बेलेगनि खाथुंजाक सारा त्रिपुरानि चीनी लुकरक बेलेगनि खाथुंजाक हायनो हाय जों चीनी बुबाग्रानो बसखां फाइनाय जराबो जों जे बसखाङो जे फ्रु चबा अंखरो जों जत लुकरक चीनी बुबाग्रानो जों नंनि सामुं खिबिबानो जों चीनी बुबाग्रानो लगिरिबै बसखाङो जों आगलायनाय आरो फाइनाय जे इलेक्शनाव चीनी एडीसी इलेक्शन थुं विसी इलेक्शन थुं जों चीनी बुबाग्रानो आरसीगढ़ लुकरंगै जों ह्यूज मार्जिन बाय खलायै जों चीनी बुबाग्रानो कबलाय खलाय हलायनाय आरो जों जत लुकरक जों चीनी जत बुबाग्रानि जत वारियर्स जों रेडी दङ बसखाङो जों चीनी बुबाग्रानो कबलाय खलायनो बागै हामबाय बरन सिम बुजरा हिमत खलाय जों दिनै चीनी सनखला जे चीनी पार्टी अफिस सिमे चीनी बायजालबारिनि जे स्कुलनि ग्राउन्ड जरा जों दिनै रैली खालामनो बिसिंतै जों चीनी बुबाग्रानो हामबायलायनाय ते जे सुमुंगा एडीसी इलेक्शन बीजेपी बायला जोंनि बाथायना तिब्रा मता सिंगल बाथायनाय बो बाहाय अब तो चीनी फाइनाल जराव चीनी जे पार्टी डिसिजन एबा चीनी जे हायर अथॉरिटी न होइतेनो साखलायजनाय आबनरक नायसिंनि तंदि आबनि जे इलेक्शननि बागै जों जत प्रिपेयरिं लायजाक चीनी बुबाग्रा जे अर्डर जे इंस्ट्रक्शन जों आबन फॉलो अप खै बसखां जों आगनाय हामबाय हामबाय